फुंकाहाम गुड मॉर्निंग गाइस। मैं आज आप लोगों को दिखाऊंगा कि मेरा जो एक्सिस बैंक अकाउंट में क्रेडिट कार्ड का ऑप्शन आ गया एक्सिस बैंक एप्लीकेशन में खजानी मार्केटिंग सॉन्ग नरक के क्रेडिट कार्ड अप्लाई खाइनानी बा खाई मायांगे तंगांगाकाय बिनि वीडियो नायदि नरक जत साइमानाय ओके फायदि आंनो बिनि ओ एक्सिस बैंक एप्लीकेशन नो खुलुगी फुनुगानो आ जागाव जेटानि क्रेडिट कार्ड शो खालायमानि एको अमाहाय क्रेडिट कार्ड शो खालायका हंगाकाय तामनानि नों ब्रांच थांगी कॉन्टैक्ट खालायदि आ जागा मैनेजर बाय इनके आंगो एप्लीकेशन ताबो खुलुगी तंगो इनके ओ जागा नरक नुखरानायदि यां किनार साइटो अप्लाई नाउ आ जागा थांगि थांका हंगाकाय ओ जागा अप्लाई नाउ नि तंगनाय ओ जागा गोबांमा अप्लाई खायजानाय तंगो ऑप्शन जेमन क्रेडिट कार्ड लोन इंश्योरेंस लकार पॉइंट ऑफ सेल टर्मिनल ऑटो फिक्स डिपॉजिट अकाउंट अपग्रेड ओपन पीपीएफ अकाउंट फॉरेस्ट कार्ड के एक्सिस कृषि इनके नों बजा क्लिक खायनाय क्रेडिट कार्ड क्लिक खायनाय क्रेडिट कार्ड क्लिक खायगा हंगाकाय निनि ऑप्शन फायनाय निनि बुमु तंगनाय इनके आनि बो बाहायकनो फायगा इनका आपनो नंगा तबो आं फुंनो थाङै तंगो इनके बेलायाबो गाहामनो इनके नायगा जागाव आगियो अबाहाय ऑप्शन फाया इनका ओ जागा नायदि क्रेडिट कार्ड नि ऑप्शन ओ जागा मानका इनका आं बक्लसिम नासिङै तंमानि इनका जागा साव आनि बुमु हाय सिबाको डोंट वाइट टू गेट स्टार्टेड ऑन योर bucket list get an Axis Bank credit card now इनके ओ जगह तम फिल खाना सानादि और सैलरी माने सैलरी माने नों जॉब ता खलाय माने सेल्फ एम्प्लॉय दा आ जगह नों क्लिक मा खानाय तिनि मान्थलि बिसक आबरक खाया कने गेट स्टार्ट ऑफ क्लिक खानाय इनके आंगबो खायग्राया को तामनि इनके आंगरनो फुल फुनुकनाय इनके ओ जगह असिस्टेड बाय माने ओ जगह थांगिबो नों को खायमानो बबाय कांटेक्ट खालायमानो ओ जगाव इनको ओ जगाव कांटेक्ट खालायमानो हंगाय आं खायगायाखो तामनि काना खरकसा सार साजाक दङ जे एक्सिस बैंक नि जेटा एमप्लॉय खरकसा बानो साव जेफ्रुनि नि ओ जगह जे ऑप्शन फायनो ओ जगाव आफुरु नङानो कांटेक्ट खायदि नि साजाक दङ इनके आ जे कांटेक्ट नंबर नरं नाङै दङ हंगा आं डिस्क्रिप्शन हरि दिबानो भिडियो डिस्क्रिप्शन इनके पुला सकां इनके ओ जगह अप्लाई नाउ माने न्यू कार्ड नि फायदो माने जे बरक नि क्रेडिट कार्ड नि ऑप्शन फायाको आबरं नि काम हाय सुक खायाता इनके आनि हिंगांगे ताबु क्रेडिट कार्ड नि बगा आं अप्लाई खायमाका इनके बरकाना ऑप्शन दिखा इनके अबो तांनि फायगा हंगाका आं न ताबु हुमो थांनि नंनो फुनुगानो जेफ्रुनि नि अकाउंट ट्रांजैक्शन गोबां नाय जेमन लेनदेन गोबां नाय माने क्रेडिट डेबिट आबाहाय नों बिसिरबा खलायो इनके आमाहाय बर रकनो बरक रुदो इनके आबाहाय नो नरक बिसकां सालाते वो गोबां मामाहाय ऑनलाइन प्रोसेस ति गोबां मामाहाय म्यूजिक वीडियो नि जेटा एक्सप्लेन वीडियो अपकमिंग वीडियो लाइफस्टाइल रक नायतनो मोजोङै दङ हंगाय कंबरफनि टेग एन्ड एंटरटेनमेंट यूट्यूब चैनल नो सपोर्ट खालाय दं जादि ति ताखुन चैनल को ताल दङ हंगाय सब्सक्राइब खालायदि कंबरफनि टेग एन्ड एंटरटेनमेंट यूट्यूब चैनल नो गैति क्रेडिट कार्ड बो हायके अप्लाई खालायनाय आबो वनरनो वीडियो तुइ फायाना गै हायना हायना नेक्स्ट वीडियो मालाय फैनाय जतनो हामबाय बाय।